दा दङ गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बड'लेण्डनिफ्राय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जाय बारग' एमपि बिथाङा सानैसो सेंग्राफोरखौ लानानै बेहाय मोनसे ड्रामा खालामनो फैदों। बे ड्रामायानो जाबाय बड'लेण्ड बिफ्लानाय। सानैसो सेंग्राफोरखौ लानानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे गोदान ड्रामा खालामनो फैलायलायबाय। जाय सानसुमा बिथाङा बड'लेण्डनि ओंथि बुजि रोङा, जाय सानसुमा बिथाङा बड'लेण्डखौ जेबो मान होनो रोङा, बे सानसुमा बैसोमुतियारा दा गोदानै मोनसे आन्दालन खालामनो थाखाय गोदान दिल्लीयाव सानैसो सेंग्राफोरखौ बड'लेण्डनिफ्राय लानानै फैदों। मोनसे बाथ्राया बे जे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि सायाव बड'लेण्डनि रायजो राजाफोरा 1% बो फोथायनाय गैला। मानो होनोब्ला बिथाङा 1993 मायथाइयाव जा बिएससि सुक्ति खालामबाय, बे बिएससि सुक्तिखौ बिथाङा 6 मासावनो जोगारदोंमोन। बे 6 मासनि उनावनो बिथाङा बे बिएससि सुक्तिखौ गारनानै खारखोमानानै थाहैदोंमोन। बिथाङा गाव खालामनाय जा बिएससि सुक्ति बेनि सायावनो फोथायनाय गैयामोन। बिनिखायनो दिनै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि सायाव फोथायनाय गैला। बिथाङा सासे पावार लुबैसुला आरो सम्पति आरो धन लुबैसुला होननानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना फोरमायो। बिथाङा 15 बोसोरनिबो बांसिन बोसोर एमपि जानानै दङमोन, नाथाय बे एमपि जानानै थानाय समाव बर'फोरनि जा समस्या, बे समस्याखौ मोनसेबो समाधान खालामनो हायाखैमोन। बर'फोरनि जा बड'लेण्ड सोमावसारनाय, जा बड'लेण्ड समस्या गाहाय दाबि, बे दाबिखौ बिथाङा पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनानै सल्भ खालामनो हायाखैमोन। बिथाङा हाग्रामाखौ थोर हमफैयोमोन। बिथाङा हाग्रामानि आथिं सिङाव थानानै गोलाव बोसोर एमपि जादोंमोन, नाथाय बे एमपि जानानै थानाय समाव बर'फोरनि समस्याफोरखौ मोनसेबो खालामनो हायाखैमोन। बर'फोरनि गेजेराव गोबां जेंना दंमोन, सोलोंथाइनि जेंना, फोरोंगिरिनि जेंना, बिजाबनि जेंना। बेफोर मोनसेबो जेंनाखौ लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया पार्लियामेन्टआव सानसेबो जेबो बाथ्रा बुङामोन। बिथाङा सिरि थायोमोन। बर'फोरनि समस्याखौ बिथाङा समस्यानो खालामना गालांदोंमोन गोलाव सम। बिथांनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे मोजां स्कप होदोंमोन, जाहाथे बिथाङा बर'फोरनि जा समस्या, बड'लेण्ड समस्या, बर'फोरनि सोलोंथाइनि समस्या, बे सोलोंथाइनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय मोनसे स्कप होदोंमोन। नाथाय बिथाङा मोनसेबो बर'फोरनि समस्याखौ सल्भ खालामनो हायासै। दिनै बिथांखौ बर' रायजो राजाफोरा 1% बो फोथायला आरो गनायला। बेनिखायनो बिथाङा दिनै दिल्लीयाव फैनानै मोनसे गोदान ड्रामा खालामफैदों। बड'लेण्डनिफ्राय सानैसो सेंग्राफोरखौ लानानै दिनै जन्तर मन्तराव बड'लेण्ड दाबि खालामफ्लादों। बिथाङा दिनै गावनि ओनसोलाव जायगा गैला, रावबो बिथांखौ फोथायला, रावबो बिथांनि सायाव अनसायनाय गैला। बिथाङा बे बड'लेण्ड दाबिनि जाहोना जाबाय मोनसेल' जाहोन, बे जाबाय मोनसे इलेक्शन इस्यु फैगासिनो दङ, एमपि इलेक्शन। बे एमपि इलेक्शनाव बोरैहाय बिपिएफनिफ्राय टिकेट मोनगोन बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय टिकेट मोननो हागोन, बेखौ साननानै बिथाङा मोनसे ड्रामा खालामगासिनो दङ। बिथाङा बेनि अनगायैबो जेबो गैया। बिथाङा ओनसोलनि जौगानाय लुबैया, बिथाङा ओनसोलनि शान्तिखौ लुबैया। बिथाङा जेब्ला एमपि जानानै दङमोन 2008 सनाव अदालगुरियाव गोबां बर'फोरा बुथार जादोंमोन, दाय गैयै बर' सुबुंफोरा बुथार जादोंमोन, न' सावनानै होजादोंमोन। गोबां हाजार बर' सुबुंफोरा न' गारनानै रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादोंमोन, अत्याचार खालामजादोंमोन। बेनि अनगायैबो 2012 मायथाइयाव क'क्राझाराव आरोबाव फिन बर' आरो मुसलमाननि गेजेराव मोनसे दावराव दावसि जादोंमोन। बेयाव सानसुमा खुंगुरा एमपिमोन, नाथाय बै समावबो बिथाङा सासे बेर्थ एमपि होननानै जों बुंनो नागिरो। मानि थाखाय बिथांनि एमपि जानानै थानाय समाव बिपिएफ सरकारनि समाव गोबां बर'आ जिउ गोमानो गोनां जादोंमोन, रिलिफ केम्पआव थानो गोनां जादोंमोन। 2012 सनाव फिन गुबुन ओनसोलाव, क'क्राझारनि गुबुन जायगायाव गोबां बर' फिसाफोरा बुथार जादोंमोन, न' सावनानै होजादोंमोन। हाजार सुबुंफोरा गावनि न' गारनानै, धोन सम्पति गारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादोंमोन, जेरावहाय जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया, मुलिनि थिग गैया। गोबां बर' सुबुंफोरा जिउ गोमानो जादोंमोन। सानसुमा खुंगुर एबा हाग्रामा महिलारिनि सरकार खुंनाय समाव बड'लेण्ड ओनसोलाव गोबां एनडिपिफोरा बुथार जादोंमोन, बर' लाइमोनफोरा नंखाय बाखाय बुथार जादोंमोन। सानसेबो शान्ति गैयामोन, मोनसेनि उनाव मोनसे दावराव जाबाय थायोमोन। दिनै बे सानसुमा खुंगुरा गावनि सरकार थानाय समाव बर'फोरनि थाखाय जेबो खालामनानै होनो हायाखै। जाय बिथाङा एमपिमोन बै समाव बड'लेण्डखौ बिनानै बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखैमोन। बर'फोरनि जा बिजाबनि जेंना, फोरोंगिरिनि जेंना, स्कुलनि जेंना, बेफोरखौ मोनसेबो सल्भ खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै बिथाङा एमपि नंला, बिथाङा दिनै जेबो गैला। बिथाङा दिनै
गोदान दिल्लीयाव मोनसे राजनितिनि गावनि राजनिति मुलाम्फा लाबालाबनि थाखाय बिथाङा दिनै गोदान दिल्लीयाव धरना खालामनो फैदों। बड'लेण्डनिफ्राय सानैसो सेंग्राफोरखौ लानानै बेयो जों बर'फोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। गोलाव सम एमपि जाना थानाय समाव बिथाङा बड'लेण्डखौ बर' रायजो राजाफोरनो होलांनो हायासै, नाथाय दिनै मोनसे गोदान गावनि मुलाम्फा राजनिति लाबालाबनि थाखाय बेफोरबायदि मोनसेनि उनाव मोनसे घटना खालामगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन।